खुलुमबाय बड'लेण्ड निउस 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै डिजिटेल मीडिया एबा पर्टेल मीडियायाव गोदान मोनसे बर' पर्टेल खौरां बिजोङा लन्च जाबाय एबा गोथार बेखेवजेनबाय। इनसाइड एनईआ बर' रावजोंबो बारादाब फोसावनो थाखाय साखाफारा जानानै दिनै गुवाहाटीनि नभटेल हटेलनि मोनसे जुथुमसालियाव बर'नि दैदेनगिरि लिरगिरि समाज सिबियारि गेदेमा फोरोंगिरि खौरांगिरिफोरनि नुजाथिनायाव बेखेवबाय। इनसाइड एनी बर' चेनेलखौ आलारि बाथि सावजेननानै गोथारै बेखेवना होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। इनसाइड एनीनि एडिटर-इन-चीफ डाइरेक्टर आफ्रिदा where we didn't have any studio also. We didn't feel comfortable to call any guest for interview also. Then also I thank all the people of Assam and all the respected people who have come without any hesitation to visit our office. Inside NE Chief Financial Officer Mitu Porali बिथाङाबो ओरैबायदि बुङो। Good afternoon. I'm Mitu Porali. So I'm totally new to this field in media. When Afrida came to me, we had just had done a movie that is Tora Mine. So she suddenly came to me, we had a talk, and then she gave me the knowledge of her dream project that is Inside NE. So then I said, Afrida, let's do together. Inside NE बर' चेनेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां गबिन्द बसुमतारीया। Thank you, sir. So sir is going to launch Inside NE Bodo channel. Have a round of applause. A huge round of applause, ladies and gentlemen. गेलेमुनिफ्राय हारिमुसिम जानाय लोंनायनिफ्राय दावबायनायसिम 2017 मायथाइनि 26 जानुवारियाव जागायनाय इनसाइड एनीआ 4 बोसोर जाबाय। इनसाइड एनीआ आसामनि थागिबि बर'फोरनि रावजोंबो जागायनानै बांसिनै गोसारहोनो थांखि लादों। बर'फोरा जाबाय सा सानजा ओनसोलनि समायना हारिमुजों बुंफबनाय माहारि। बर'फोरा सा सानजा ओनसोलजों लोगोसे साखाथिनि हादरसा सोनाब बंग आरो नेपाल हादोरावबो गोसारनानै थानाय माहारि। बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM अनिल बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर', गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रफेसर डक्टर अनिल बर', खौरांगिरि सुजुगिरि प्रणय बरदलै, गागि लिरगिरि रत्नेश्वर बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि बिथांमोना। आफ्रिदा इज ए की पार्सन इमान प्रचार करिले बाथौर सम्पर्के आरो हेतु এটা আমাৰ সেই সময়ৰ চিফ মিনিষ্টাৰ সৰ্বানন্দ সোণোৱালৰ গাত লাগিলে লাগি পেলাই সেই গোথাৰ বাথৌ সানটো স্টেট হলিডে ডিক্লেয়াৰ দিব লগা হৈছে। এইটো এটা ভূমিকম্প আমাৰ কাৰণে আফ্ৰিদাই এইটো বলিষ্ঠ পদক্ষেপ লৈছিলে। इनसाइड एनी बर' चेनेल बेखेवजेननाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन सावथुन मुलुगनि मख'जाथाव फावखुंगुर ओम प्रकाश खेरखातारि बिथांमोनाबो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन गागि दैदेनगिरि समाज सिबियारि आरो लिरगिरि बिथांमोनाबो नुजाथिबावदोंमोन। मख'नो गोनांदि इनसाइड एनीनि गायसंग्रा गाहाय सुजुगिरिया जादों मख'जाथाव खौरांगिरि आफ्रिदा हुसैन, डाइरेक्टर आरो गाहाय रांखान्थि मावख'गिरिया जादों मितु पराली। इनसाइड एनी बर'आव दं गागि खौरांगिरि, बर' टेलिभिजन मुलुगनि गिबि सिरिनि रादाब फरायगिरि सुजुगिरि सुक्रजित बसुमतारी आरो जाखांफुनाय खौरांगिरि मितु बर' बिथांमोना।
नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24 गोजोन्थों।